Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। बे समाव NLFB नि गाहाय एम बाथाजों लोगोसे सा 60 केदारफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय नुनो मोन्दों। आसाम अरुणाचल सिमनानि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानी आउटपोस्टनि बेन्दोंनि सिखारि दांगा गामियाव एम बाथाजों लोगोसे सा 60 केदारफोरा ज' जाफैगोन। मख'नो गोनांदि बिग्रायारि हान्जानि आखाइ दैखांनानै गुबै लामायाव फैफिननायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों बरायदों। लोगोसे बिथाङा टुइटनि गेजेरजों बुंबावोदि जों जेब्लाबो बड'लेण्डनि गासै बिथिङाव जौगानाय लाबोगोन आरो बर'फोरनि समाजखान्थि राव हारिमु राजखान्थि सिनायथिखौ रैखा होगोन होनना।